Good morning guys. नै दिनै जों बारियाव हाबदों। नोंथांमोना जोंनि बारिखौ नुफेराखै जानो हागौ। दिनैहाय मोजां देखायगोन आं नोंथांमोना मोजां नायजोब आंनि बे YouTube चेनेलखौ। आं दिनै मोजां मोनसे देखायलांगोन। जों सानैल' मानसिजों जों हाग्रायावनो हाबदोंमोन, नाथाय नै मा जगार दं। नैबे जाहैबाय सिखा देगार, नैबे जाहैबाय सिखा खंखाय। बर'नि मा बुङो आं मोजां मिथिया दे, नोंथांमोना एसे जुदि आंनि बुंनाया जायाखैबा कमेन्टआव हरबानो जाबाय मा बुंनांगौ। आरो नैबे जाहैबाय बिराद गोलाव सिखा खंखायनि। नोंथांमोना नुबा गिगोनसो नामाथाय बुंनो हाला आं, नै बिराद गोलाव। जों बेखौ मानि थाखाय लादों होनबा बै हाग्रा सिङाव जुदि नारें सिङावहाय जुदि हायनानै बोहरनो मोना होमबा जोंनि आखाइया थांला नालाय, जों नै बेजोंहाय हानहरनाय जायो आरो गोथौ बिथोरनिखौहाय ना। नै बेबायदि नै। ओमफ्राय जोंहा नैबे जोंनि गुमै, जों सानैजोंनो मावदों बारियावहाय, नोंथांमोना नायनानै ला। गुमैया 1 नम्बर खेथियक। आरो बेजों लोगोसे बे सिखायाबो 1 नम्बर दै, नारें खाजियाव ओरैबायदि मोजां। बेजोंहाय जों गोजाननि हाग्राखौ हायनानै बोहरो। बास होनबा गंसे, गंनै, गंथामनि एडभार्टाइजखौ होबाय आं नोंथांमोननो। आरो नोंथांमोना नैबे बुस्थुखौ नुफेराखै होनदों ना। बेखौ मानि थाखाय नांगौ जायो बारियावहाय। नै बिराद गोलाव, नै प्लास बे बहुद गोलाव बियो। तो बियो जाहैबाय 1 नम्बर गय जावखुनाय गायनाय। 1 नम्बर मोजां बियो। मानसिफ्रा बेखौ सिनायाबो जानो हागौ आरो रोङाबो जानो हागौ। आरो जुदि सोलोंनो गोसोबा सोलोंनानै ला, आंनियाव सोंहर, आं खिथाहरगोन नोंथांमोननो मोजाङैनो। जों हा दांनांगौ दरखार गैया गय गायनोब्ला। बेजों नैबेबायदि फिसा गय फुलिखौहाय थख' जावख'नानै एकदम बोखांनानै गायनो हायो आरो ना। 1 नम्बर बियो। तो नैबे जाहैबाय आरो गोथौआव जुदि दंफां एसे गिदिर दं, बेजों सौख'हरनो हायो। बिथोराव फुरा सौख'नानै हाग्रा फिसा दंफां फिसाफोरखौ लाबोजोबनो हायो आरो हाखौ हालेवनाय बायदि एरखुना गालांजोबनो हायो। नैबे बुस्थुजों दै। नोंथांमोननो गंब्रैनि जगारनि आं एडभार्टाइज होबाय। आरो नैबेखौ सिनायोना सिनाया नोंथांमोना? बर'आव मा बुङोथाय मिथिला। नैबेखौ होनना बुङो जामफल। बर'आव मा बुङो आं बेखौ मिथिला। तो बिराद 7 केजिसो दं बियो। ओरैबायदि गिलिर। हाजार दंफां गिदिरानो जा, हाजार गय दंफां गिदिरानो जा, खनब्रै होब्लानो बे एकदम गुखानांगोन आरो गया। ओरैबायदि माने बेजों मावोब्ला एसेबां बोलो नाङा, एकदम इजि। होमबा नोंथांमोना गंबा एडभार्टाइज होबाय। बेखौथ' रायजोफ्रा बयबो मिथियो, बियो खदाल। बेजोंहाय सनोब्ला हाग्राया साफा जायो, हा जावख'नो हायो, हा जावग्लिनो हायो सबकुछ। बास दानाबा ओइ गंसे फिसा खदाल दंबावो, बेजों जों बिथोरनि हाग्राखौ बहरो। बिराद मोजां। आरो नैबाव मा लाबोदों आङो, नैबेखौथ' जोंनो बयनोबो नांथारगौ। बेयाव दङ दै नङा, एनार्जि ड्रिंक मिक्स होनना बुङो बेखौहाय, एफ्रेस। बेखौ लोङोब्ला जों जेसेबां मेङो दसेनो मेंगायो। आरो जेसेबां जोंनि बिथोराव दुरबलथा थायो, बेयो रिफ्रेस खालामबाय थायो। बे एफ्रेस होनना बुङो, एनार्जि ड्रिंक मिक्स बियो। बेलेग मोनसेया नङा दे रायजोफोर, नङाबा नोंथांमोना बेलेगसो सानगोन। बे जौ नङा, एफ्रेस बेनि नामा। एफ्रेस एनार्जि ड्रिंक मिक्स होनना बुङो। आंनाव मोनगोन नांगौबा, सोरनोबा नोंथांमोन नांगौबा। आरो बेखौथ' बयबो मिथिखायो स्प्राइट होननानै, खिन्थु बेयाव दैसो दं दै। जों लोंखोन्दा स्प्राइटआ बेयाव दै सोनानै लाबोदों। खिन्थु स्प्राइट सेम टु सेम नुयो। मोजां, लोंनोथ' मोजां, बेफोर बुस्थुआ एसेबां थिग नङा। आरो जों दासो साहा लोंदों नै दै। थ' दायो नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो आरो बारिखौ एसे देखायगोन। आंनि बारिया जास्ट दासो जाखांफुदों। नै बेफोरबायदि गय बागाना। बबेबा मोनसे गया थाइबायानो नै, हनै बेफोर थाइबायानो नुबायना हनै। जुदि बेयावहाय आं मोजां जुदि खेथि खालामनांगौब्ला इयारलि आं नारें खाजियावनो 60-80 मोनो बोसोराव। आरो आंनियाव दंबावो नै, नोंथांमोननो देखायनो नाजानो नागिरदों आं, खाथियाव गैया। दङ नै। बेखौथ' सिनायोना? बे आंनाव बहुद दं, गैयाबाबो 500थासो दं बियो। दायो बियो थाइजोबनांगौब्ला, मोनजोबनांगौब्ला आङो बहुद मोनगोन। नै बिदि आरो ना आनारस। गरम बोथोराव बिराद मोजां आरो सेल बिराद जायो बेबायदि आरो नैबे जाहैबाय
बे टटेलि नै नोंथांमोना नायनानै ला नैबेसो दै बिराद दामि बियो बेखौ नाम बुङो थुला टेङा ने बर'नि मा बुंगोन मिथिला आरो गया गासिबो नै बिदि जाजोब्बाय नोंथांमोना नायनो हागोन नै गया बिबार बारदों गयफ्रा देरजोब्बाय नै रायजोफोर जुदि मोजां मोननांगौबा आं 3-4 लाख मोनगोन इयारलि नै फिथाइ थाइजोब्बाय फ्राय थाइबाय बाखिया थायाखै गया दासो एसे देरफुहांदों आं गयखौ जरा जरा गायदों दै फर्मुला दं गय गायनायावहाय नैबेखौ नाय नै फांसे बे दासो जाखांहांनाय नैबे देरबाय दै बे बारा गोबावला थायसिगोन जुदि उनाव बे बोरायोब्ला आरो नैबेखौ मोनगोन आरो खिन्थु एसे उनाव होबावनांगौमोन होग्रोनाय जाबाय नोंथांमोना आरो मोनसे दिनै आं मोनसे आगारगोन गाबोन आं डिटेल्स माने बे बागाननि बिषय आं बुंबावगोन नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना आंनि बागानखौ नायनानै शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै हो नै दहायनि जाम्फल गोलावा माबायदि खामानि मावो बेखौ आं देखायनो नागिरदों दायो नै बेयावथ' खदाला मोनहाला नालाय सिखायाबो मोनहाला माने बिराद मोजां आरो थ्रुयटार हरनो हायो हाग्रा दंफां गासिबो एकदम बिथोरनिफ्राय साफा जालांखायो आरो हायाबो एरखुलांनो हायो हालेवनाय बायदि खालामलांजोबनो हायो नै बिथाङा ओरै एरखुजोब्बाय नै फ्राय नै बिदि जाजोबबाय साफा जाजोबखायो आरो नै नारें खाजिफ्रा नै बेयाव बारा गैया बैथिं साइड मोनसेयाव बहुद दं माने हल बे 3.5 बिगासो हायावहाय टटेलि नारें खाजि प्लास गय बेजों लोगोसे आनारस दंफायो नोंथांमोना आंनि नैबे बागाननि थाखाय एसे आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब आरो शेयार खालामना हो बयबो नुनानै एसे बयबो न' सेराव जेसेबां हा दं बेयाव गायनानै लानानै बयबो खरसखौ एसे रेहाय मोननो हानाय बायदि गयावथ' एसेबां खस्थ' गैया नालाय गायनानैल'सो दोननांगौ थाइबा मोनजाबाय बारा गोबाव लाया 4-5 बोसोर 6 बोसोर बिनि गेजेरावनो थायो मोजां जोथोन लाबा गया बास बेखियानो आरो नै नायदो बे जाम्फलजों बेसेबां मोजां खामानि मावदों बेखौ सिखाजों दानख'बा रज'गौमोन बेखौ जों टटेलि जावखुनो हागोन दायो नै जावखुगासिनो दं बेबायदि आरो ना थ' नोंथांमोना आरो नेक्स्ट भिडिअखौ नायबावनो हागोन आं आरो देखायबावगोन गाबोननि दिनावहाय दिनै आं सर्ट टाइम गैयिखाय ससेल' देखायबाय नोंथांमोना जेसेबां हायो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बिराद मोजां नै जावखुना गायनो बिराद मोजां आरो ना थेंक इउ